निश्चय दा बेफोरबादि इलिगेल जिनिसखौ फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिथांमोननि साखियावनो मावबायब्ला बिथांमोननि गेजेराव बिथांमोनखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगोन बिथांमोना रायजोआनो दायथ' लानांगोन मानो होनबा फरेस्ट डिपार्टमेन्टखौ बिसास खालामनानै लाब गैया मानो होनबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम आरो रन्जित बसुमतारी बिथां आरो फरेस्ट डिपार्टमेन्टजों जयै बिथांमोना जयै खामानिखौ मावदों बिनि थाखायनो बिथांमोननि गेजेराव जों रेहाय मोननाय नङा पुलिसनि थ्रुयै रायजो राजायानो बे खामानिखौ मावनांगोन बिनि अनगायै जों मानगोनां इएम रन्जित बसुमतारी बिथांखौ जों बुंनो लुबैदों नोंथाङा सासे फरेस्टनि रेसपन्सिबल माने मानसि नङा होमबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि नोंथाङानो हेड नोंथाङा जि गमामायैनो बे रायजो राजाखौ अननाय दंबा बर' हारिखौ अननाय दंबा बिथांमोननो थांनानै थानायनि बेबस्थाखौ खालामनानै होनांगोन आरो बिथांमोननि स्कुलाव थांनाय गथ'फोर दं दिनै मेडिकेलनि सुबिदा लेट्रिननि सुबिदा दैनि सुबिदाखौ बानायनानै होनांगोन नङाब्ला बिथांमोना आलाय सिलाय दाबो न' बाङानो गैया ओरैनो दं दा बे हालोदाव थानाय जागोन ओंखायनो जोङो बनसुआ जाहाथे मानसि हिसाबै बिथांमोननि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय जों रिकुवेस्ट खालामदों बिथांमोननो रिलिफ एन्ड रिहेबिलिटेसननि थाखाय इमिडियेट बिटिसि गभर्नमेन्टआ खामानि मावनांगौ आरो उन्दैफोरनि फरायनाय बिथांमोननि थानाय जानाय बिथांमोननि न' बां बिथांमोननि माने मेडिसिन नङा होमबा बिथांमोननि लेट्रिन नङा होमबा गासिबनि थाखाय बिथांमोना खामानि मावनांगौ सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च शोरुमावबो खुंफुंजानाय मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज शोरुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बायगिरिफोरनो 2,000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो मेगा लर्न काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन